खुलुमबाय लोगोफोर नलेज मीडिया एंड एनालाइसिसआव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों दिनै नोंथांमोननो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा दिनै जोंनि बर'फोरनि थाखाय मा बाथ्रा बुंदों एबा बुङाखै बेखौ नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन। गिबियावनो नोंथांमोननो खिन्थाबाय जोंनि बिटिआरआव बर' भूमियाव स्थायी शान्तिखौ लाबोनो थाखाय बिथाङा दिनै बुंनो थाङोबा मोनसेबो बाथ्रा बुङाखै। बे मोनसे दुखुनांथाव। बे बाथ्रा नोंथांमोन आं दिनै बुंगोन। बिथाङा दिनै माखासे गोबां मोजां बाथ्रा बुंदों। आंनि लाइफआव कुनु आसामनि चिफ मिनिस्टारफोरखौ बेबायदि मोजां लेक्चार होनाय आं खोनाफेराखैमोन। बिथांनि लेक्चारखौ आं दिनै बहुत मोजां नांदो। बिथाङा दिनै महाभारत रामायण बायदिसिनानि बाथ्रा बुंदो। बेवहाय माखासे राजाफोरनि बाथ्रा बुंदो, जाय राजाफोरखौ असुर किरात म्लेस होननानै बुङोमोन। थामहिनबा बिथाङा गासैबो बर' राजाफोरनि बाथ्राखौनो बुंदों। बिथाङा बर' नामखौ लायाखै नोंगो। बिथाङा भगदत्तनि बाथ्रा होनदो, रुक्मिणीनि बाथ्रा बुंदो, बिथाङा बान राजानि बाथ्रा बुंदो, बानासुर नङा होमबा। बेबायदिनो घटोत्कचनि बाथ्रा होनदो नङा होमबा, हिरिम्बानि बाथ्रा होनदो, हिरिम्ब। बेबायदि बिथाङा महाभारत रामायणनि बशिष्ठ मुनिनि बाथ्रा बुंदो बिथाङा। आरो बेजों लोगोसे बिथाङा माइथलजिकेल पार्कनिफ्राय फैनानै ब्रिटिश जुगनि बाथ्रा होनदो, राजा हर्षवर्धननि बाथ्रा बुंदो बिथाङा, भास्कर बर्मननि बाथ्रा बुंदो। बेबायदि बिथाङा स्टेज वाइज माइथलजिनिफ्राय हिस्ट्रिनिफ्राय मडार्न हिस्ट्रि, दैट मिन्स मा होनगोन जोंखौ ब्रिटिश जुगनि बाथ्रा होनदो, मनिराम देवान, भारत उदांस्रिजों लोब्बा थानाय माखासे दावहारुफोरनिबो बिथाङा बाथ्रा बुंदों। जोबोर इम्पर्टेन्ट मोजां बाथ्रा बुंदों बिथाङा। जानांगौ बिथाङा बेनि थाखाय जोबोर प्रिपारेसन खालामदोंमोन। बेनि थाखाय बिथांखौ आङो गोरबोनिफ्राय धन्यबाद होयो। नाथाय बिथाङा दिनैनि बे लेक्चाराव बर' भूमियाव, बर'लेण्डआव, बर'नि ओनसोलाव, बर' ओनसोलाव बा बिटिआरआव, बर'लेण्डआव स्थायी थि बा गोजोर गेरेमसा जि गोजोन, बे गोजोनखौ लाबोनो थाखाय बिथाङा जेबो बाथ्रा बुङाखैसै। आंनि बुंनो नागिरनाया जाहैबाय बिथाङा एनडिएफबिफोरनि जेंनानि सोमोन्दै फंसेबो बुङाखैसै। बिथांमोनखौ जेलनिफ्राय बरननाय रन्जन दैमारिखौ जोंनि साफ्रोम सुबुङा जेलनिफ्राय बरन जानायखौ लुबैयो, जेलनिफ्राय उदां अख्राङाव फैजानायखौ लुबैयो। बे खामानिया बेसेबां आवगायनानै दं बेनि सोमोन्दै बिथाङा बुङाखैसै। मानो होनोबा साफ्रोम बर' सुबुंनि हारा थै बिथांमोननि रिलिज, रन्जन दैमारिनि रिलिजनि बाथ्राया हाबनानै दं। गासैबो सुबुंफोरानो बिथांखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव फैजानायखौ लुबैयो। थांनाय समफोराव सरकारा बुंगासिनो दं माखासे खामानि मावदों, बेबायदि बुंगासिनो थादों। नाथाय दिनैनि बे भारत उदांस्रिनि समाव बै बाथ्राखौ जुदि बिथाङा फोसावना होनायमोनबा जानो हागौ जोंनि बर' सुबुंफोरा मोनसेबाबो एसेबाबो गोजोननाय मोनगौमोन। मा थासारियाव दं बिथांमोननि केसआ बेखौथ' बिथाङा बुंजागौमोन। बिथाङा बे बाथ्राखौ बोरै बावगारलांखो? बिथाङाथ' गोबां बाथ्रा बुंदों, जोबोर इम्पर्टेन्ट बाथ्रा बुंदों बिथाङा। नाथाय बे बाथ्राखौ बिथाङा बोरै गावनि लेक्चारनि लिस्टआव बोरै गारलांखो बे बाथ्राखौ आं मिथियाखै। दा बिथाङा बे बाथ्राखौ बुंनांगौमोन। जायखियानो जा मानो बिथांनि लेक्चारखौ आङो मोजां जादों होनना बुंगोन। गुबुना आंनि बे भिडिअखौ नायनानै दुखु मोननो हागोन, नाथाय बिथाङा दिनै जोबोर मोजां लेक्चार होदों जोंनि आसामनि थाखाय। नाथाय बिथाङा बिटिआरनि थाखाय लेक्चार होआखै। बिथाङा दिनै परेश बरुवाखौ जाबायदि अपेनलि रिक्वेस्ट खालामदों, धन्यबाद होदो। एनडिएफबि एबसु बिथांमोनखौबो बिथाङा धन्यबाद होदो गावनि बुंनायनि स्टाइलाव। धन्यबाद होनायजों मा जानो? नाथाय जोंहाथ' मोनसे डिमान्ड दङ। बे डिमान्डखौ बिथाङा बेसेबांसिम मावफुंनो हाखो बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायना होनो हानांगौमोन। खमसे खम रन्जन दैमारि बिथांनिखौ बुङाब्लाबो बाखि जेसेबां केडार जेलाव दं माखासेयाथ' कनभिक्टेडआनो नङा, माखासेया दायनिगिरि नङा होनना जों मिथिनो मोनगोन। माखासेया एसे एला दाय दं। खायसेनि केसा हाइनास नन हाइनास दङ। जायफोरनि केसा नन हाइनास बिथांमोननि थाखायथ' बिथाङा फंसे बुंजागौमोन ना। जोंनि बर' सुबुंफोरा दिनै बेखौ हास्थायदोंमोन, नाथाय बिथाङा बुङाखैसै। जोंनि बर' सुबुंफोरखौ आं बेखौनो रिक्वेस्ट खालामगोन, बिथाङा दिनै जेबो बुङाखैबाबो जोंनि बर' सुबुंफोरा दुखु मोननाङा। जोंनि मावनांगौखौ जोङो डेम'क्रेटिक भाबै मावलांनो नांखागोन, बेखौनो रिक्वेस्ट खालामो। जानो हागौ माखासे टेकनिकेल समस्या दं, माखासे इन्टारनेल समस्या दं, बेनिखायनो बिथाङा बे बाथ्राखौ दिनै गावनि लेक्चाराव लाफायाखै नामा? बिदिबो जानो हागौ, जोंथ' मिथिला। जोंथ' इन्टारनेल सिकिउरिटिनि बाथ्राखौ मिथिजोबा नालाय। दिनै आं सासे इउटुब क्रिएटरा बे बाथ्राखौ बुंजोबनो हाया। मा थिग जानो हागौ एनडिएफबि बिथांमोनजों सिं सावरायबाय थानोबो हागौ, बेखौथ' आं मिथिलिया। नङा होमबा जों सरासनस्रा पाब्लिकआनो। नाथाय बेबायदि
सेन्सिटिभ केसखौ सासे दैदेनगिरिनिफ्राय खोनाजानो लुबैयो बेबायदि सानफोराव। जिहेतु एसेबां मोनसे गोजोन थासारिनि सुक्ति जानानै थांबाय, बिथाङा दिनै बुंदों मा आसामहा गोदान गोदान रायजो जानायनि थाखायनो जेसेबां डेभेलप जानांगौमोन जायाखै। बिथाङाथ' बे बाथ्राखौ गावनि लेक्सारनि जागायनाय समखिनियावनो बुंदों जे गोदान गोदान हादरसा बिनाया आसामखौ दिनै भारतनि मोनसे बिखात बा जौगालु बा जौगासार रायजो जानायाव हेंथा होबोदों होननानै बुंदों। बेजों लोगोसे बिथाङा धन्यबाद होदों बिटिआर सुक्तिखौ। मानो होनोबा बर'फोराबोथ' मा आलादा रायजो बर'लेण्डसो बिदोंमोन, नङा होमबा? आलादा रायजो बर'लेण्डसो बिदोंमोन, नाथाय बिटिआर सुक्तियावनो गोजोननानै थाबाय बेबायदि बिथाङा बुंनो नाजादों। नाथाय साफ्रोम बर' सुबुंनि गोरबोआव मा दं बिथाङा बेखौ बुङाखै। जायखियानो जाया मानो बिथाङा दिनै एनडिएफबिनि रन्जन दैमारि बिथांमोननि जेबो बाथ्रा बुङाखैसै। बेखौनो आङो जोंनि बर' रायजो राजानो खिन्थाबाय। नाथाय जोंनि बर' रायजो राजाखौ आंनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट खालामगोन, आं नोंथांमोनखौ माबा उत्तेजित जानानै दावराव दावसि खालामनो बेखौ आं थिना, बेखौ थिननो हाया, बेखौ थिननानै आंहा मोन्थाय गैया। जों रायजो राजाया बुजिनांगोन, जों रायजो राजाया गावनो बुजिनांगोन। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा दिनै मोनसे जोबोर मोजां मोजां एडभाइसबो होदों। बे एडभाइसफोरखौ नोंथांमोना दसे उनाव निउसफोराव नुखासिगोन बा नुबायबो। नाथाय बै मोनसे एडभाइसखौ लानानै आं जोंनि बर' सुबुंफोरखौ माबा मोनसे एडभाइसनि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैगोन गाबोन नङाबा दायोफोर। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। थेंक इउ।